खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं एपिडिसिएलनि बेरेखायै आसुनि सोमावसारनाय। मोब्लिब गोहोनि बेसेन बांनाय खान्थि गैयै मोब्लिब जगायनायनि बेरेखायै बिजनी ओनसोलारि फरायसा आफादा हेंथा दिन्थिफुंदों। मैया आसुनि खावलायनायाव मोब्लिबनि बेसेन बांनायनि बेरेखायै रायजो नाङैनो हेंथा दिन्थिफुंदों। गुबुन जायगाजों लोगोसे बिजनी ओनसोलारि फरायसा आफादा बिजनी मोब्लिब बिफाननि मावख'आव एपिडिसिएलनि कपिफोरखौ सावनानै हेंथा दिन्थिफुङो। गोबां फरायसालिफोरनि फरायसाफोरा बाहागो लानाय हेंथा हाबाफारिखौ मोब्लिब बिफाननि मुङाव खुंफुंनाय जादोंमोन। बिजेपि सरकार हाय बिजेपि सरकार गो बेक मोब्लिब सिबिथायनि मुङाव लुखा बाखुखौ बन्द खालाम, मोब्लिबनि बेसेनखौ खमायनाय, आसु जिन्दाबाद बायदि बायदि होनना स्लगान होदोंमोन। आसुआ बे सोमावसारनायनिफ्राय बिजेपि दैदेननाय सोरखारनि बेरेखायै रागा जोंनायखौ फोरमायदों। नैथि रादाबाव दं प्रसाद लाखांनायनि उनाव सा 33खौ हस्पिटालाव थिसननाय जादों। फुड पयजनिंनि जाहोनाव थांनाय बुधबारनिफ्राय सा 22 गथ'साफोरजों लोगोसे गासै सा 33 सुबुंफोरखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल एबा GMCHआव थिसननाय जादों। थांनाय मंगलबारखालि खोला कामरुपनि मिर्जानि पलासबारि ओनसोलनि सानफारा गामिनि गंसे नामघराव प्रसाद जाखांनायनि उनाव बे जाथाया जादोंमोन। प्रसाद जानायनि 24 घन्टानि उनाव बेरामिफोरा जागायजेनो। गिबियाव बिसोरखौ आजारायाव लांनाय जादोंमोन। सुबुं समाजारि सावस्रि मिरु आरो गोनांथार जायगाफोरखौ GMCHआव दैथायहरनाय जादोंमोन। थामथि रादाबाव दं ससियेल मिडियायाव रां खामायनो थाखाय बाहायनायनि थाखाय आसाम पुलिसनि आइजो कामान्ड'खौ सासपेन्ड खालामदों। मख'नो गोनांदि अनलाइन जुवा गेलेनाय एप फोसावथाय फोसावनायनि थाखाय आसाम पुलिस कामान्ड' जवाननि फाफुरि कलिताखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामबाय होनना खौरां मोननाय जादों। DGPआ गावनि एक्सआव फोरमायदोंमोन दि ससियेल मिडिया पस्टफोरनि सरासनस्रा नायगिदिंनाय समाव बेखौ नुनो मोननाय जादोंमोन दि जोंनि सासे आइजो मावख'गिरिया गावनि थाखाय खाजोना दिहुननाय फालांगियारि बाहायनायनि थाखाय ससियेल मिडिया प्लेटफर्मखौ बाहायगासिनो दंमोन। सोरखारि मावथिफोरनि जायखिजाया फालांगियारि हाबाया नेमफोरखौ सिफायनाय। बेबायदियैनो फोरमान खालामनायनि उनाव बिथांजोखौ दोनथ'नाय जादों आरो बिथांनि बेरेखायै बिफानारि हाबाफारि लानाय जादों। सिंहआ बुंदोंमोन दि पुलिस मावथिफोरखौ सम सम बोसोन होनाय जादों दि सोरखार बिफानारि नेम आरो बिथांखिफोरनि बेरेखायै ससियेल मिडियाखौ बाहायनो नाङा। DGPआ गासैबो पुलिस मावथिफोरखौ बेबादि खामानिनिफ्राय जानगाराव थानो थाखाय सांग्रांथि होदों। पुलिस आइजोआ रायजोनि गोजौ थाखोनि आइजो कामान्ड' फर्स बिरांगनानि सोद्रोमा आरो अजद होनाय बायदिब्ला ससियेल मिडियायाव मोनसे लटारि एपनि थाखाय मडेल बानायदोंमोन। ब्रैथि रादाबाव दं आसाम प्रदेश कंग्रेस APCCनि आफादगिरि भुपेन कुमार बर'आ सा 35 MLA नेहाथारि आरो गागि कंग्रेस दैदेनगिरिफोरखौ फैगौ 4 जुनाव लकसभा बिसायख'थि भट जानाय सानखालि जिल्ला आरो महकुमाफोराव थानो बिथोन होदों होनना खौरां मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।